जों फरायफुनाय समाव जोंना आइया माने खारलांबाय आरोना ओंखायनो जोङो फरायनो मोनासै ओमफ्राय हेलो लोगोफोर वेलकाम बेक माय इउटुब चेनेल स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ थामिलनि गेजेरजों स' दिनै जोंना जाहैबाय स्मल उन्दै टाइमनि हिस्ट'रि खोन्थानो नागिरदों नोंथांमोना सोंहरबाय दायो कमेन्ट बक्सआव बेसेबां फरायनाय एन्ड नोंसिनि मामिया गदाय नामा ओमफ्राय जोङो गासिबो खोन्थागोन आरोना दिनै जोङो अहाय थायो जोंनि जोनोम न'आवहाय नोंथांमोननो खोन्थागोन आरोना स' भिडिअखौ जोबजासे नायलांदो स' भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो फार्स्टआवनो जोङो सानैजों खुलुमहरनाय थाहरबाय नोंथांमोनखौ एन्ड जों सानैबो टुइन्स आरोना सानैबो जावजा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबाय थायो सानैबो सेम नुयो मायो होननानै एक्चुअलि जों सानैजों सेम आरोना टुइन्स सानैबो ओमफ्राय आंनि नामा सान्दिया बसुमतारी आंनि नामा जाहैबाय सनिया बसुमतारी जों सानैबो 18 इयार्स जाबाय आरोना लोगोफोर कमप्लिट जाबाय ओमफ्राय जोङो सालाखाथियाव मा गेलेबा नोंथांमोननो बेखौ फार्स्ट खोन्थागोनसै आरोना बिनि उनाव लाइन खोन्थालांसै Friends, today we are saying where we are born and where we are living, where my village, original village, and today we are saying completely solved. Somebody asked YouTube comments and how we are saying the complete history. आं दायो सनिया सान्दिया मोननि न'आव थांगासिनो आरोना खाथिखा आरोना नै बेनो जोंना ओमफ्राय सनिया सान्दिया मोनना हबेनो आरोना ओमफ्राय नै जोंना आब'आ जोंनि न'खौ दिन्थिदों आरोना जोंनि जोनोमगिरि न'खौ लोगोफोर नायलांदो बाबानि बिदानि फिसाजो आरोना बे आब'आ ओमफ्राय जोंनि जोनोम जानाय गामिनि नामा जाहैबाय नंग'वान रानिफुर लोगोफोर चिरां डिस्ट्रिक्ट ओमफ्राय आब'आ जोंखौ इदल माजुनि होनबाय थायो आरोना बेयो जाहैबाय नाम गोजामजों लेंदों सनिया सान्दिया होनाखै नोंथांमोना इदल माजुनखौ मिन्थिया नालाय सनिया सान्दियाखौसो मिन्थियो नालाय नै बे न'आ सोलायबाय आरो सिगाङाव इदल माजुनि मोननि न'आ बे साइडआवमोन आरो ओमफ्राय दा बेखौ सिफायनानै इसा इदल माजुनि बिबथैया गोदान लुबाय आरोना बेयावनो बे साइडआवनो थायोमोन आरो खथाथाम दंमोन बे न'आ इदल माजुनि मोननि जोनोम जायगा बियो लोगोफोर बे न'आवनो इदल माजुनि मोनहा जोनोम मोन्दों आरोना ओमफ्राय दा बिमादै थासै आरो ओमफ्राय र' इदल माजुनि दुगैग्रा नै इदल माजुनि दुगैग्रा नै बेयाव गोदो लोगो दुगैयोमोन बिसोरो सानैजों जावजाखामोन नालाय बिसोरो बेयाव सानैजों जि मोजां दुगैयोमोन बिसोरो आंनोमोन आरो थुखैग्रायाबो नै ओमफ्राय बिसोरनि आलुआ इसानिया बेजोब आरो है गय बागाना ओरैजोब बिसिनिया जों लोगोफोर फार्स्टआवनो उसुखौ गेलेदों 2013आव ओमफ्राय नैबे जाहैबाय सार्टिफिकेट जों सानैनि आरोना नै सालाखाथियाव गेलेनायमोन This is our certificates. That time we are play in Salakati. ओमफ्राय नैबे लोगोफोर जों सानै कम्पिटिसन नांदों आरोना माने जोंना केजिया 18 केजिमोन आरोना बे समाव ओमफ्राय 20आव बारायना होदों ओमफ्राय ओंखायनो गेलेनो मोन्दों ओमफ्राय जों सानैजोंनो नांदों आरोना रावनावबो बिदि केजिया 20 केजि गैयामोन ओमफ्राय नैबेयो जों सानैनि गेलेहां फट'क आरोना निउस पेपार हगारदोंमोन आरोना जों सानैनि गेलेनायखौ बिब' बिनानाव गेलेनायखौ लोगोफोर That time first time we are play in the Salakati. ओमफ्राय नैबे जाहैबाय स्टेटआव गेलेहैनाय आरोना लोगोफोर डिब्रुगड़आव गेलेदों We are play in the Dibrugarh. It is my ओमफ्राय नैबे जाहैबाय 2014आव गेलेनाय ओमफ्राय माखासे सार्टिफिकेटआ गैला आरोना ओंखायनो दिन्थिनोसै नोंथांमोननो We are played in the Salakati. These are given gold medal. That time small time we are and this is mine. I'm not going to the first gold medal. I am going second. बे जाहैबाय डिब्रुगड़नि आरोना स्टेटनि थर्ड प्राइज मोनदोंमोन These are given my sisters Sandhya and we all play that time in the Dibrugarh and state and third prize given Sandhya. So फार्स्टआव फरायदों जाहैबाय सालाखाथियाव लोगोफोर एलपि स्कुलाव
That time we are studying LP school. Salakati. Mm. बे जाहैबाय 3 क्लासनिमोन आरोना 3 क्लासनि मोनसे बेनो जाहैबाय 3 क्लासनिमोन गुरुदेव ब्रह्म स्कुलाव फरायदों आरोना नै लेखाया जोङो फरायदों जाहैबाय 6 क्लास आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोरजों गुरुदेवाव फरायखांनानै जोङो गुरुदेवाव हस्टेल थायोमोन आरोना बाहाय जों सानैजों That time we are living in the hostel. लोगोफोर बेयो खारनायनि मेडेल आरोना गुरुदेवाव खारनायाव खेला ओमफ्राय मा खेलायाव देरहाबोनाय बेफोरनोमोन आरोना मेडेलफ्रा ओमफ्राय बेनि उनाव जोङो इंलिश स्पिकिं कर्सखौ फरायदों आरोना बेखौ जाहैबाय जोङो दा फरायो न'आवनो If you want these books, you can buy. This book is so good. बेनोमोन लोगोफोर जोंनि काहानिया फरायनायनि काहानिया एन्ड गेलेनायनि काहानिया दानिया फैबावदों मोनसे टपिकआव जों मानो आद्रा फरायनांखो ओमफ्राय जोंनि गेलेनाया मानो आद्रा जाखो बेखौबो खोन्थानोसै जों उन्दै समाव लोगोफोर जों फरायफुनाय समाव जोंना आइया माने खारलांबाय आरोना ओंखायनो जोङो फरायनो मोनासै ओमफ्राय गेलेनो मोनासै जोङो फरायफुनाय समाव बिदि जाबाय आरोना आइया खारबाय ओंखायनो जों फरायनायखौ गारनांगौ जाबाय फरायनो मोनासै ओमफ्राय लोगोफोर जोंखौ बाबाया क'क्राझारनि साइन्स स्पर्ट्सआव सोनो नागिरदोंमोन गेलेनायनि थाखाय बाहाय ओमफ्राय बेनि उनाव जों क'क्राझाराव फरायनो मोनगौमोन आरोना ओमफ्राय मामिया ओमफ्राय जोंखौ गुरुदेवाव सोबाय आरोना गुरुदेव ब्रह्म स्कुलाव बेनि उनावनो जों हस्टेल थानायाव मामिया खारबाय ओमफ्राय जों फरायगासिनो आरोना ओमफ्राय मामिया बोरै खारखो जों मिथिया बिनि उनाव खारखांनानै बाबाया बेंगलर फैबाय आरोना जोंनि फिस होनो थाखाय ओमफ्राय जोंखौ आरो फरायहोबावनो थाखाय बाबाया बेंगलर फैदोंमोन आरोना हारसिङै ओमफ्राय जोङो बे समाव गुरुदेवाव फरायगासिनो आरोना जोंखौ आरो फरायहोबावनो थाखाय बाबाया फैदोंमोन ओमफ्राय बेनि उनाव बाबाया फैसा सोना हरदोंमोन फैसा सोना हरनायाव ओरैबायदि जादों फैसा हरबाय बाबाया ओमफ्राय सासे मानसिया बे समाव जोंखौ मिन्थिया माने बाबाया बेंगलर थांदों होननानै ओमफ्राय बाबाया फैसाखौ सोना हरदोंमोन आरोना सासे मानसिनाव ओमफ्राय बियो फैसाखौ जानानै थाजोबदों ओमफ्राय बिनि उनाव जोंहा फिसखौ होनो मोनासै बाबाया उफाय गैयियाव फैफिननांबाय आरोना गामियाव फैफिननानै बिनि उनाव जोंखौ लाबोफाबाय आरोना बिनि उनाव लोगोफोर बाबाया जोंखौ लाबोफाबाय आरोना गावजों ओमफ्राय जों साब्रैजों मामि बाबा जों सानैजों ज' फैबाय आरोना बेंगलराव खामायनो थाखाय उफाय गैयियाव बिनि उनाव जोंना बे दानि मामिखौ लाबोबाय आरोना नोंथांमोना बिमा गदाय नामा होननानै सोंहरबाय थायो फन बक्सआव जोंनि बिमा गदाय नाथाय बियो जा मोजां उफाय गैयियाव बाबायाबो लाबोदों आरोना उन्दैयाव जोङो बे समाव उन्दै नालाय ओंखायनो मामिखौबो लाबोफाबाय दानि मामिया गदाय ओमफ्राय नोगोर मोजां ओमफ्राय उन्दैनिफ्राय जोंखौ फिबोदों आरोना बेनो जोंनि मामि ओमफ्राय मामिनि हासबेन्डआ थैबाय आरोना ओंखायनो मामियाबो जोंजों फैफादों ओमफ्राय मामिना फेमिलिया दङ 3 फिसाला दङ ओमफ्राय सासे फिसाजो ओमफ्राय सानैया फरायगासिनो आरोना गामियाव ओमफ्राय सानैया बेंगलराव दङ ओमफ्राय जोङो फार्स्टआव कर्नाटकायाव फैजेननायाव मा मावदोंमोन नोंथांमोननो खोन्थानोसै जोङो दाउ फार्म मावदोंमोन आरोना फार्स्टआव स्क्रिनाव होगोन नोंथांमोननो उन्दैनि फटकखौ ओमफ्राय लोगोफोर जोंना काहानिया बेनोमोन आरोना जोङो साब्रैजों फार्स्टआव दाउ फार्माव मावदोंमोन आरोना बिराद खस्थ' बेबो ओमफ्राय लोगोफोर बिनि उनाव पार्ट 2 हगारबावगोन आरोना नोंथांमोननि सिगाङाव बिनि उनाव मा जाबावा स' जोंनि काहानिया बेनोमोन आरोना रियेल काहानिया मा जाबोआ मा जाथाय जाबोआ ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट बक्सआव होनहरबाय थायो जोङो जेबो फराया माया मोसानो दाफै बेबायदि कमेन्ट हरबाय थायो नालाय ओंखायनो जोंबो खोन्थाबाय नोंथांमोनाबो सोंहरबाय थायो नालाय जोङो फरायलाखि दा फराय जोङो मोसानो लुबैयो ओंखायनो जोंनि हबिखौ जोङो बाहायदों आरोना नोंथांमोना दा गाज्रिमोन चाहे कितना भी पढ़ा हो चाहे ना भी पढ़ा हो अपनी टैलेंट को दिखाना चाहिए है ना ओमफ्राय लोगोफोर जोंनि दुखुथिया न'खरखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव मा होनहरदो नोंथांमोना बेसेबां हागौ साबस्क्राइब खालामना होदो अननानै ओमफ्राय आंनि सेकेन्ड चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो बे जाहैबाय मोसानायल' हगारगोन बिगोल सर्टआव लोगोफोर
लोगोफोर थाबैनो मोनगोन नेक्स्ट भिडिअ पार्ट 2 आव एन्ड दिनैनि थाखाय बाय बाय Like, subscribe, and share my family